बर' माइकि লগত এনেকৈ কাম কৰিবি নাকি ক हेल' लोगोफोर नोंथांनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना बे समावहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो मैदोम ब्रादार बिथाङाहाय सासे बर' आइजोखौ गुवाहाटियाव बांगाल हौवाजों हमनानै मोनहादों आरो बिनि सायाव माखासे सोंनाय फिननाय लादों। मिथिनायाव हिनजावाना आइजोहा गथ' गोरलै दं गावजों लोगोसे आरो हौवाया बेंगालराव खामानि मावहैयोमोन। जाय हिनजाव आरो गथ'फोरखौ मोजाङै जाहोनो लोंहोनो थाहोनो थाखाय खस्थ' खालामदोंमोन। नाथाय बे आइजोआ बे हौवानि अननायखौ बुजियाखै आरोना बे हौवानि अननायखौ बियो मिथियाखै आरो गावजों लोगोसे बे एफा गोरलै गथ'खौ लानानै बे बांगाल हौवाजों खारलांबाय। बेखौ हमनानै दिनै माबायदि सोंनाय फिननाय लादों नोंथांमोना भिडिअखौ नायलां। ब्रादार मैदोमा माखासे सोंलुफोर खालामदों आरोना बे बांगालनियावबो। बे बांगालनियाव सोंलु खालामनायफोरखौ नायलांदो बिनि उनाव फंनैसो बुंबावगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो बे समाव। रायजो राजा नोंथांमोन ओरैबायदि जाहैबाय नैबे जाहैबाय गांसे आर'नाइ र' हले र' नैबे जाहैबाय गांसे आर'नाइनि मुल्यखौ होनो रोङाखै रावबो मिथिबायना। दिनै सासे बर' हिनजाव लानानै फैदों माने बर' हिनजाव हाबा जाखानाय बेबो माने गथ' दंखायो। जायनि हौवायाहाय बेंगलराव थांनानै हाबा जाहैदोंमोन। फै गथ'खौ लाथ' ओरै फै गथ'खौ लाथ' ओरै फै। जाय हिनजावा नै बर' हिनजाव नैबे जाहैबाय सासे बांगाल मिथिबायना सासे बांगालियो नैबे जाहैबाय सासे बांगाल नैबे जाहैबाय बांगाल लांदो दे जाबाय खोनासं रायजो राजा नोंथांमोन जाबाय। नैबे जाहैबाय बांगाल हौवा माने सासे मिया मानसि नै जोंनि बर' हिनजावखौ लानानै फैदोंमोन। माने बिनि हौवायाहाय बेंगलरावहाय खामानि मावनो थाहैदोंमोन। माने दिनै बिसिनि थाखाय फिसानि थाखाय बेंगलराव खामानि मावनो थाहैदोंमोन। खिन्थु बै हिनजावा मा खालामदों इन्सटाग्रामाव लोगो जानानै इन्सटाग्रामाव लोगो जानानैहाय नैबे बांगाल हौवाजोंहाय गुवाहाटियावहाय मोनसे जायगायाव आं नामखौ लाया गुवाहाटि मोनसे जायगायाव फैदोंमोन बिसोरो जमा बेरायनो होननानै। बै समाव आङो बिसोरखौ सोंनाय जादोंमोन कि नोङो बे नोंनि हौवा नामा होननानै सासे बांगाला नोंनि माबोरै हौवा जानो हाखो। अब्ला सालिजारि सोंनायाव ओंखारबाय बिनि हौवायाहाय जाहैबाय बेंगलराव खामानि मावनो थाङो। माने दिनै गथ'खौ नायगासिनो बिसिखौ नायगासिनो खिन्थु नैबे हिनजावा जाहैबाय नैबे सासे बांगाल हौवाजोंहाय माने लाइन लाबाय दङ। गुवाहाटि सिटियावहाय थानो होननानै फैबाय सानैजों बेरायफैबाय। बै समाव ग्रोब ग्राब मैदोमा लोगो मोननानै बिसोरखौ सालिजारि सोंनायावहाय दिनै नै बिसोर फासिबाय नै बिसोरो फासिबाय माने जोंनि बर' हिनजावा फासिबाय नै बिजों फासिबाय। बेखायनो आं गुरै खावलायदों जोंनि बर' हिनजावा जाहाथे खैफोदाव दा गोलैथों बहाबा बुथारनानै दा दोनजाथों बहाबा नालायाव सोनानै दा दोनजाथों आं बेखौ साननानै दिनै आङो बिथांखौ हमदों बुजायदों जाहाथे जोंनि बर' हिनजावजों लाइन दाला। नोङो सोरबा बेलेग जाथिजों लायोब्लाबो जोंनि बर' हिनजावजों लाइन दाला। जाहाथे दिनै गथ' दंखायो जाहाथे जोंनि गावनि बिसि फिसाय दंखायो गासिबो दंखाजोबो न'खर दंखायो। बेनिखायनो आं होनबाय थादों जाहाथे नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि दाजाथों। কি এফালে ওচৰত আমাৰ বৰ মাইকী পঠাইছিল নাই তোক পঠাইছিল নাই তাৰপিছত আজি কাৰ লগত ধৰা পৰিছে মোৰ লগত ধৰা পৰিছে নাই ক'ত ধৰা পৰিছে আইচ বি ধৰা পৰিছে না হা তই নেক্সট টাইম এনেকৈ কৰিবি নেকি কৰিবি নাই হা তুমি যোনটো মাইকী পঠাইছিলা তাৰ হাজবেণ্ড আছে নাই তাৰ গিৰেক আছে নাই আছে তাৰ বাচ্চা আছে নাই তাৰ বাচ্চা আছে নে নাই তই সেইটো আগতে তই গম পাইছিল নাই হা তই জানি বুজি কিয় আনছা তই জানি বুজি কিয় আনছা তই কিয় আনছা হা কিয় আনছা তই হা এইটো ক জানি বুজি আনছা নাই এইটো ক জানি বুজি আনছা নাই এইটো ক বৰ মাইকীক জানি বুজি আনছা নাই এইটো ক আনছা নাই আনছা না নেক্সট টাইম এনেকা ভুল কৰিবি নেকি বৰ মাইকীৰ লগত এনেকা কাম কৰিবি নাকি ক কৰিবি নেকি ক্ষমা খোজা উঠা কৰ কি কৰিছিলা তই এইটো ক আনিছিলো মোৰ ভুল হ'ল আৰু বাচ্চা আছে ইয়াত লাইফত নকৰাৰ কোন মাইকী হয় বৰ হয় নহয় বৰ হয় তই ক্ষমা খোজা ক্ষমা খোজা জলদি খুজিলো মই ৰাজহুৱা কৰিলো আৰু নকৰাৰ গীতা জীৱনত কৰিবা আৰু কাম কৰিবি আৰু বৰ মাইকীৰ লগত লাইন কৰিবা বৰ ছোৱালীৰ লগত লাইন মাৰিবা তই মিয়া হয় নহয় এইটো ক হা তই অসমীয়া কি নাম নিতু আলি আলি মানুহ হয় তই
হা হা অসমীয়া মুসলিম অসমীয়া মুছলিম সুদূৰ ভাই তাৰপিছত बर' माइकि लाइन কৰিবি আজিৰ পৰা আৰু কৰিবি ना लाइफफोर नखर रायजो राजा नोंथांमोन ओरै नायनो हागोन नोंथांमोनहा आङो हमबाय दिनै आङो बुबायबो खिन्थु लाइफआवहाय आरो बर' हिन्जावखौ आं देखायगोन मोनथिबाय माबा मोनसे आङो होथेनानै होगोन माने मान सनमाननि खोथा दङ ओंखायनो आङो हिन्जाव मोनसेखौ होथेनानै होगोन होमब्लाबो नै बिनि मोखांखौ नुगोन आङो दायो बिसोरखौ आङो बालाजियाव हमनानै लाबोदों बालाजि माने ओरै बारनानैमोन मोनसे साइडआव एरियासो माने बुस्थुखौ आं एसे सारायखौ नुनाय लोगो लोगोनो आङो हमबाय मानो होनोबा माने खोथाया जाहैबाय मा बियो माने जोंनि बर' हिन्जावखौ लानानै फैदोंमोन गथ' गथाय दंखायो माने सालदे नैबे आर'नाइ ना नैबे आर'नाइखौ लानानै फैफ्लादोंमोन जाहाथे बियो आंनि हिन्जाव होननाय बायदि खिन्थु जोङो नायबानो मोनथियो मानसिफोरखौ जों नायबानो मोनथियो सोर माबायदि मानसि नैबे आर'नाइखौ बिराद माने बियो नेग्लेक्ट खालामदों बेखायनो आं होनदों তোর এইটো আরনাইটো নাথাকে ভাই এইটো আরনাইছে হৈছে যে বড়োর এইটো আরনাই হৈছে বড়োর হয় না তই মুছলিম হয় না তই লবি এইটো নহয় কিন্তু তোর বড়ো মাইকী আনি পিনি যে সেই আরনাইটো ডিঙিত লৈ পিনি যে তই লেভেলত মোৰ মাইকী নিচিনা যে আনিবি তই তোক ধৰাৰ লগে লগে তোক সুধিছিল না তোৰ কোন হয় বুলি সুধিছিল নাই তই কি কৈছিলা তই হা বৌ বুলি কৈছা মানে आंनि बाजै होननानै बुंदोंमोन बियो थगायदों हिन्जावखौ सोंबाय हिन्जाव होनो आंनि गुमै होननानै थगायो मिथिबायना सानैबो खिलिमिलि बेवहायनो आङो हमनो मोनबाय जे सानैजों माबा मोनसे गोरोन्थि दङ दा बेखायनो आङो हमनानैथ' सास्ति होबायानो नेक्स्ट टाइमावबो तय नेक्स्ट टाइम करबि नाकि एटु कामखौ हा दाथ' आं बिसोरखौ हरफाखाया दायो आंनि बिसिनि बिमा बिसिनि बिफा लेंहरजोबनानैसो सिजिल खालामनानैसो हरगोन आं थानायाव हर नङाबा माने थानायाव हरबाय नङाबा गावनि बिमा बिफा गावसिनि गामिनि सोर आं बेखौसो हरगोन माने बुजिबायना स' नोंथांमोना खोनाबाय जानांगौ ना बे बांगाल हौवाया बे गोरलै गथ' गोनां हिन्जावखौ मानो ओरैनो लांनो बा लानो होननानै लांगोन नामा बियो मालाबाबो लाखाया बियो आरोना जास्ट दसे समनि लागै नोंखौ लांगोन बा नोंनि बे गथ'खौ फाननानै जागोन आरो नोंखौ ओरैबायदि अबस्था खालामगोन नोंनि जिउआ जोबनोबो हागौ ना बेबायदि नस्थ'आव गोलैगोन दे जाय आइजोआ दिनै बेबायदि गोरोन्थिखौ मावना लादों गावनि फिसायनि अननायखौ मिथिया हसिया ना गावनि बे गोसो बादि खालामनानै गावनि लुबैनायखौ होसोलांनानै आरोना गोसोफ्रा बेबायदि गाज्रि साननाय थाब्लानो बेबायदि जायो मानसिफ्रा आरोना बेखायनो गावनि गोसोनि गाज्रि साननायफोरखौ गारनानै ना गाव मोजाङै थायोब्ला ना सानसेयाव बोथिसे मोनजाब्लाबो नोंनि गोसोआ गोजोनै थानो हागोन आरोना नों जुदि जोंनि गोसोखौ नों थिग लाखिनो हायोब्ला नाथाय नोंनो बस्थासे न' गंसे फैसा गारना होब्लाबो नोंनि गोसोआ थिग नङाब्ला नों संसाराव जेसेबां दङ बेखौ लुबैथिंना नोंहा एसेबो गोजोननाय मोननाय नङा दे बे बाथ्रा रायजोफोर थ' नोंथांमोना बेबायदि मानसिफोरनि सायाव मा बुंगोन दिनै जाय मानसिखौ मैदोम ब्रादारा हमनानै मोनहाबाय जुदि बे सोंनानै बाथ्राफोरखौ सोंस्लुनानै हमनानै मोनदाङाबा बे आइजोआ आरो बे गथ'आ मा जागौमोन रावबो मिथिस'लामोन दे दा जोंनि नुनायावथ' बे आइजोखौ बे हिन्जावखौ बे लाखाया दसे समनि लागै आरो बै गथ'खौ बियो मा खालामगौमोन ना इसोरासो मिथिसिगौमोन आरोना दिनै ब्रादार मैदोमा हमनानै जि खालामबाय मोजां खालामबाय आरोना रैखा खालामनो हाबाय थ' भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर भिडिअ फोजोबबाय चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामनो हागोन आरोना लोगोफोर बाय